बर' बिजों सान आरो बे दिनैनि 18 मेया बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान, मोनसे गोथार सान। आरो दिनैनि सानावनो बर' माहारियाव बर' राव, बर' बिजों बे जारिमिनाव गोदान मोनसे सान गोरलै, गोदान मोनसे आलायारन खिलिजेनदोंमोन। आरो बेखायनो दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि सान, बर' हारिनि थाखाय आत्ममर्यादा, आत्मगौरबनि सान आरो बे जोंनि जातियताबाद, आइडेन्टिटि आरो थामोन्थानि सान। दा बेखायनो दिनैनि बे सानाव भाषा आन्दलनाव आरो लोगोसे बर' राव थुनलाइखौ जायफोरा जौगाहोनायनि थाखाय थै नाजाबोबाय, जाय गेदेमाफोरा थुनलाइ आफादाव खामानि मावबाय, बर' राव थुनलाइ आरो बर' बिजोंनि थाखाय खामानि मावबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउनिसिम आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों आलो गोजोननि थाखाय। आरो थांना थानाय थुनलाइ, राव आरो बिजों अनफावरि आरो बावसोमग्रा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। दिनैनि बे सानावनो 1963 मायथाइयाव बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद चलिहा बिथांनि नाजानायाव बर' बिजोंखौ सरकारि स्कुलाव बा आसामनि फरायसालियाव गिबिसिनै थिसननाय जादोंमोन। आरो बिनिफ्रायनो जागायनानै दिनै 61 बोसोर, 1963निफ्राय 2023, 2023 दिनैनि बे समसिम जोङो मोनफैनो हादों। आरो बे गोलाव समाव गोबां घात प्रतिघात, गोबां माने मोननाय गोमानाय, गोबां जेंना जेंसि, गोबां माने सोमावसारनाय, आन्दलन आरो जोंनि थामोन्था रैखाथिनि थाखाय माहारिबादखौ लानानै, आलादा रायजोखौ लानानै गोबां दाबि दावानि गेजेरजों जों बारबोबाय। आरो दिनै बर' बिजोङा बे सोमावसारनायनि थाखायनो, बे जोंनि जांख्रिखांनायनि थाखायनो बा जोंनि माहारि अनसायग्रा, माहारिखौ अनग्रा सुबुंफोरनि थाखायनो, हारि नाङैनो नाजानायनि थाखायनो दिनै क्लास 10सिम मेट्रिक आनजाद लिरनो हानाय बर' मिडियामा दिनै सफैबाय। दिनै जोङो जुदि नायोब्ला भारतनि मोन 22 रावनि सिनायथिनाय संबिधाननि गनायथि राव हिसाबै बर' रावा दिनै गनायजाबाय। आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै दिनै बियो गनायजाबाय। आरो लोगोसेनो इउनिभारसिटि लेभेलाव बेखौ फरायनो हानायनि, मास्टार डिग्रि लानो हानायनि बर' साबजेक्टजों दिनै बे सुबिदाफोरा फैबाय। बेजों लोगोसे देग्लाय बोसोरनिफ्राय जों दाबि होनाय बायदि आसाम सरकारा हायार सेकेण्डारि फार्स्ट इयार आरो सेकेण्ड इयारखौ बर' बिजोंजों आराम्भ खालामनायनि थाखाय बिथांमोना थांखि लादों। आरो बिजाब साफायनायनि जिखिनि बा राव सोलायनायनि खामानि, थुनलाइ आफादनि आरो माखासे एक्सपार्टनि नाजानायाव, एबसुनि मददआव बे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा दिनै बर' बिजों सानखौ जथायै आरो बेयाव मोनसे थांखि दङ। जोङो बेसेबां जौगानायनि उनाव दिनैनि बे समाव आसाम सरकारा राष्ट्रिय शिक्षा निति, नेसनेल इडुकेसन पलिसियाव मादार टां इडुकेसनखौ प्रायरिटि होदों। बिमानि रावखौ बेयाव गुरुत्थ' होनानै जोंनि सोलोंथाइया गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिसिम बिमानि रावाव जानो हायो, बे बाथ्राखौ बुंदों। आरो बेबायदिनो दिनै मध्य प्रदेशआ हिन्दी मिडियामाव एमबिबिएस आराम्भ खालामदों। भारतनि प्रधान मन्त्रि, नखर मन्त्रिया बुंदों, बिमानि रावजों सोलोंथाइया जानांगौ। इउनिभारसिटि ग्रान्ट कमिसना अर्डार जारि खालामदों, कलेज आरो इउनिभारसिटिनि टेक्स्ट बुकआ मादार टां, रिजनेल लेंगुवेजाव जानांगौ। बिथांमोना आनजादाव एग्जामखौ लिरनो हानांगौ मादार टां आरो रिजनेल लेंगुवेजाव। बे इनस्ट्राकसनखौ होदों आरो बिनि थाखाय ट्रान्सलेसन खालामदों। निट आनजादखौबो रिजनेल लेंगुवेज, बिमानि रावाव खालामनो हायो नामा, बेखौ दिनै सरकारा पर्यालोचना खालामदों। बेबायदि मोनसे समाव, बेबायदि मोनसे थासारियाव बर' बिजों बिरुदि बा बिमा रावनि बिजों बिरुदि, मिडियाम बिरुदि मोनसे स्थिति लानानै आसाम सरकारा इंराजि बिजोंजों मेथ्स आरो साइन्सखौ क्लास 6आव दिनै इम्प'ज खालामनानै बेखौ बाहायनो थाखाय दिनै बिजाब रानदों, फोरोंनो थाखाय थिनदों। आरो बिनि गेजेरजों जों नुदों जे बर' मिडियामा थैनो थांगासिनो दङ। बर' मिडियामनि भबिसतआ दिनै मोजां नङा। दा बेखायनो जोङो इंराजि मिडियाम बिरुदि नङा, जोङो इंराजि सोलोंगोन। बिमानि रावजों बर' मिडियाम फरायनाय फरायसा फरायसुलिया इंराजि साबजेक्ट फरायगोन, बर' साबजेक्ट फरायगोन, नाथाय गुबुन गुबुन साबजेक्टखौ बिथांमोना बर' मिडियामजों फरायगोन आरो बर' मिडियामजों गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। बर' मिडियामा बा बिमानि रावानो बुहुमनि सुइटेस्ट लेंगुवेज, बुहुमनि पণ্डित, भारतनि पণ্डित दार्शनिकफ्रा बुंदों। आरो बेखायनो राष्ट्रिय शिक्षा नितियाव बे इम्परटेन्सखौ मादार टां इडुकेसनाव इम्परटेन्स होनाय जादों। खिन्थु बिनि उल्था आसाम सरकारा दिनै स्थिति लादों। बे डिसिसनखौ जोङो रिजेक्ट खालामो। आरो जों आसाम सरकारखौ खावलायदों जे बेखौ उइद्र' खालामनांगौ आरो बिमा रावनि सायाव इम्पजिसन जाबसिननाय, बिनि एगेन्स्ट बिद्र' जागोन, बिनि एगेन्स्ट आन्दलन जागोन, गणतान्त्रिक प्रतिबादि हाबाफारि जागोन। आरो सरकारा जुदि मानिनानै लायाब्ला, जोंनि दाबिखौ जुदि गनायाब्ला, उइद्र' खालायाब्ला, जिकुनु पर्यायसिम थांनो थाखाय जोङो रेडि। भारतनि राष्ट्रपति, भारतनि प्रधान मन्त्रि, न'खर मन्त्रिनो जों मेम'रेन्डाम हरनो थाखाय अलरेडि जों रेडि खालामदों। माखासे हमवर्कखौ जों खालामबाय थादों आरो सरकारखौ जोङो बुंदों जे बिनिफ्राय सरकारा गोजानाव थानांगौ आरो बिमा रावखौ, बर' मिडियामखौ जोंनि बायदि फरायनो, जोंनि बायदि फेदेरनो, फोलावनो, गेवलांसारनो आरो जोंनि बायदि बेखौ हाबा मावनो थाखाय सरकारा जोंखौ हगारनानै होनांगौ। फरा फोरोंगिरि स्कुलाव सिंगोल टिचार, जिर' टिचार फोरोंगिरि गैया, बेनि थाखाय टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ, इनफ्रास्ट्राकचार बिल्डिं बानायनांगौ, बेयाव बायदिसिना जौगानायनि हाबाफारि लानांगौ। सरकारा बेखिनिखौ माव। दिनै सिंगोल टिचार, जिर' टिचार बर' मिडियाम स्कुलाव टिचार गैया। बिटिआर काउन्सिलखौ दिनैनि बे माध्यम दिवस, बर' बिजों साननि गेजेरजों आं खावलायदों, टेट एपइन्टमेन्ट गोख्रैनो होनायनि बेबस्था खालामनांगौ। चिरां जिल्लायाव गुन'त्सबआव बिल' माने थ्रियाव, लास्ट थ्रिनि लिस्टआव दङ आरो बे जोंनि थाखाय साननो गोनां। दा बेखायनो बिटिआरआव टेट एपइन्टमेन्टआ गोख्रैनो जानांगौ, जों दाबि खालामदों। आसाम सरकारखौ दाबि खालामदों जे टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों सनितपुर, बिश्वनाथ, धेमाजि, लखिमपुर आरो गोबां जिल्लायाव, गवालपारा, गलाघाटआव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ। नङाब्ला बर' मिडियामनि जि दानि थासारि, सरकारा बेखौ बुथारनानै, एमालगेमेसन खालामनानै, मार्जार खालामनानै बर' मिडियामनि संख्याखौ खमायनो नागिरदों। फोरोंगिरि गैयिनि थाखाय गारजेना फरायसालियाव गावनि गथ'खौ हरनो थाखाय दिनै साहस मोनाखै। बिथांमोना बर' मिडियामाव फोरोंनो गोसो। जोंनि बिमा राव, जोंनि सोलोंथाइ मोनसे अभिजान जों खालामदोंमोन आरो बे मिसनाव बयबो गारजेनफ्रा कनफिडेन्स देखायदों जे जोङो बे बर' मिडियामावनो फरायहोनो गोसो। खिन्थु टिचारानो गैयाब्ला जों बोरै फोरोंगोन, बोरै फोरोंहोगोन, बोरै हगार हरगोन, बबे साहसजों? नाथाय बिथांमोना जोंनि खावलायनाय बायदि दिनै गावबा गावनि गथ'फोरखौ देग्लाय नाम थिसनहोदों आरो बेखायनो सरकारखौ फोरोंगिरि थिसननो थाखाय जों गोख्रैनो खावलायदों आरो मिडियाम बिर'धि सरकारनि जायखिजाया स्थिथिखौ जोङो रिजेक्ट।